जै बर' हारिनि जै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सिगाङाव बयखौबो बर' हारिनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों बिथां रन्जन दैमारि सारनि माखासे खोथा सावरायगोन। गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिनै जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारिया ओंखारबोबाय। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय बिथां रन्जन दैमारि सारा दिल्लीसिम फ्लाइटजों थांबाय होननानै खौरां मोननाय जादों। दिनै सुनिबारनि बेलासिनि 4 बाजियाव बिथां रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय ओंखारबोदों। मास मोनसेनि थाखाय ओंखारबोबाय रायजो राजा नोंथांमोन। बिथां रन्जन दैमारि सारा थामथि खेबनि बर' गोरोबथा हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालिनिफ्राय बेल मोनदों होननानै मिथिनाय जादों। माखासे बर' सुबुंफोरा जोबथेसालिनि बारान्दायाव आर'नाइ लानानै बिथां रन्जन दैमारि सारखौ बरायदों। जै बर' हारिनि जै होननानै जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथां रन्जन दैमारि सारखौ बरायदों। दा दुखुनांथाव खोथा रायजो राजा नोंथांमोन, बिथां रन्जन दैमारि सारखौ 1 मासनि थाखायल' जेलनिफ्राय 1 मासनि थाखायल' बेल मोननाय जादों होननानै मिथिनाय जादों। 2019 मायथाइनि जानुवारिनि 29 खालाराव बिथां रन्जन दैमारि सारा जोबथेसालियाव दोनजादोंमोन। बे समाव बिथाङा बुंदोंमोन, आं जेलाव थाबाय थानायावनो बड'लेण्डआ जानानै थांगोन होननानै बुंदोंमोन। जै बर' हारिनि जै।